दिनै 2026 मायथाइनि 29 मे दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। दिनैनि सेथि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। लामा सेराव फिथाइनि सालाद बानायनानै फानना भाइरेल जानाय सिख्लाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जाबाय। लामा जाब्रबथायाव जोबोद दुखुनांथावै अबथिरा जिउ गोमादों बयजोंबो अनजानाय मनिका सन'वाला। धेमाजि जिल्लानि तेलिजान पथाराव लामा सेराव फिथाइनि गला होदोंमोन मनिका सन'वाला। धेमाजिनि राजा लामा सेरनि मनिकानि फिथाइनि गलायाव गोबाङा फैयोमोन, नाथाय बृहस्पतिबारखालि लामा जाब्रबथाया मनिकानि जिउखौ फोजोबो। खौरां मोननाय बायदिब्ला मनिकाया स्कुटि सालायलांबाय थानाय समावनो सेनग्रेभेलाव फिस्लायनानै गोग्लैयो आरो बे समावनो उनथिं जिंनिफ्राय फैनाय गंसे ट्राकआ होख्रेमलाङो मनिकाखौ। लोगो लोगोनो फाहामसालियाव लाङोब्लाबो फाहामसालिनि सहैनायनि सिगांनो मनिकाया थैयो होनना मिथिनो मोननाय जादों। ढेकियाजुलियाव सिखावनि उदखार। आथिखालाव ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबांद्राय नङाब्लाबो सम सम सिखाव खावनाय जाथाया जाबाय थाबोदों। थिग बे समावनो थांनाय हरनि समाव रावबो गैयै खाबुखौ लानानै सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि हालामनि सिजौगुरि बर' गुदि फरायसालिनि तालाफोरखौ देखावनानै जेरै दामग्रा साउन्ड बक्स, दै मटर, फरायसाफोरनि इउनिफर्म गोबां खावनानै लांजोबदों होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे गद्रेजनि तालाखौबो देखावना गोबां मुवा बेसादफोरखौ आद्रि खालामलाङो होनना खौरां मोनदों। जापानाव भारतनि थाइजौफोरखौ बन्द खालामदों। मिरुआव एम्फौ होबथानाय आदबाव गोरोन्थि नुनायनि जाउनाव जापाना भारतनिफ्राय थाइजौ लांनायखौ बन्द खालामदों। 20 बोसोरनि उनाव जापाना बे रोखोमनि गिबि होबथानायखौ खालामदों। BPF राजखान्थि हान्जाया बिसायख'थियाव होनाय रादायखौ मावफुंदों। मेट्रिक हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बड' एमाइलआव 100% नाम्बार मोनना टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। पुलिसनि जेआव नंखाय सनानि फालांगि खालामग्राखौ हमदों। उत्तर गुवाहाटीनि भेटामुख नयनपुराव नंखाय सनानि नावजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। हमनो हानाय नंखाय सनाया 5 केजि 970 ग्राम। हमजानाय सुबुंनिफ्राय पुलिसआ नोगोद 84,000 रां आरो गंसे मबाइल फनखौ बोखांनो हादों। हमजानाय सुबुङा गरेस्वरनि मस्ताकिन एबा रफिकुल इस्लाम होनना मिथिनो मोन्दों। सनितपुर जिल्ला हुग्राजुलि हालामनि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि थागिबि मंगल बसुमतारिनि बिसि रोमै बसुमतारिया गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। नखरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला रोमै बसुमतारिया 7 बोसोर बैसोनि हिनजावसा आरो 5 बोसोर बैसोनि हौवासा गथ'बो दङ। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 7907168008 नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। बरदलियाव AJYCPनि गिख्रंथाव सोमावसारनायाव रायजोनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आरो रानसारनाय बिफाननि मुसुखाखौ सावनाय जादों। आसाम जातीयबादी युब छात्र परिषदनि मिरु कमिटिनि हांख्रायनायाव धेमाजि जिल्ला AJYCPनि सिङाव थानाय बरदलनि आनसलिकनि बानजायनायाव जामुं बेसाद, थाव, इन्धन, पेट्रल, डिजेल आरो लोगोसे जिउ राहा मुलिफोरनि बेसेन बांनायनि हेंथायै बेसेन खमायनायनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। BPF हान्जानि प्रेसिडेन्ट BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिसिम रिहन दैमारि बिथांनो मोनसेनिख्रुइ बांसिन बिफान होनो खावलायदों IPWआ। हायद्राबादाव रां खामायनो थांनायाव ट्रेननिफ्राय सासे सुबुं गोमादों होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्ला सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय नं 2 सामसा दैसा गामिनि थागिबि लबस्रि नार्जारिनि बिजामादै एबा फैसालि नार्जारिनि अनजालु फिसाय उखिल बसुमतारि बिथाङा गोमाना दङ होनना खौरां मोननाय जादों। बियो ओंखारलांनाया सुनिबार बिस्थिबार बारायाव थांदों। बिदिनो ट्रेननिफ्राय ओंखारनोसैया सुनिबार 9थासोनिफ्राय गैयि जादों आरो जोंना बिजामादैया। आं बे दा सिगां बुंनायनि जेवजालि जायो आङो। जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुदोंबा हमनानै दोनथों जौसोखौ। जेरावबो बिदेशआव खारग्राखा बियो आन्दाया। सिगांनिफ्रायनो बिदिनो मावनानै जाग्राखा, दानियावसो मारै जालांखो मिन्थिया आरो जोङो दा। कन्टेक्ट खालामो जोङो, फन बुयो, टावारानो नाङा, दासिमबो नाङा आरो। सोरबाफोर मोनदोंबा खबर हरबानो जाबाय, खिथाहर, मबाइल नाम्बारबो होखादों जोङो। खिथाहरथों। गामिया 2 नं साम' दैसा, सान्तिपुर थाना रानखाथा आरो जोंना।
BPF आरो BJP राजखान्थि हान्जाया BTC सोरखारा रुपनाथ ब्रह्म सोलोंथाइनि बान्था गथायदों। चिरां जिल्लानि काजलगावआव दुंब्रुदै बरायदों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि उथ्रिसारनाय एमआइएलआव 100 मोननाय फरायसाफोरखौ। बे हाबाफारियावनो बाहागो लादों लाइमोन BPFनि दैदेनगिरि रिन्जय बर'। बिथाङा बावैसो साननि सिगां UPPL दोलो नागारनाय MCLA राकेश ब्रह्मनि सायाव खुगा बेखेवदों रिन्जय बर' बिथाङा। रिजाइन होनायखौ जोंबो ससियेल मिडियायाव नुदों आरो नोंथांनि भिडिअ'आवबो नुदों। राकेश ब्रह्मआ BPFआव हाबनो थाखाय दासिम जगाजग खालामाखै। जोंनि खोनानायाव BJPआव हाबगोन होननाय खोनादों। किन्तु आङो राकेश ब्रह्मनि सर्सनिफ्राय मोनथियाखै, किन्तु दस्रानिफ्राय मोनथिदों जे बिथाङा माने BJPआव हाबनो हागौ होननाय जों खोनादों आरोखि। BPFआ जोबा, BPFआ माने दिनै जायफोर बिसोर जोंखौ जिर' खालामदों गावसोर जिर' जाजोब्बाय। BPFआ माने गोबां खामानि मावो। हाग्रामा महिलारि सारा माने सासे कमिटेड मानसि, जेखौ खोथायो बेखौ मावफुंग्रा मानसि। बेयो माने खोथा होनानै बावग्रा मानसि नङा। जेखौ मावनो हायो बेखौसो बुङो हाग्रामा सारा। दा नोंथांमोना नैबे 6 मासनि गेजेरावनो जोंनि सरकारनि मावनायखौ नुखाबाय अलरेडि। रायजो राजा बेनिखायनो हाग्रामा सारखौ मोजां मोनो। हाग्रामा सारा जाबाय माने खोथा होनानै खोथा लाखिग्रा आरो रायजोनि इन्टारेस्टआव, पाब्लिकनि इन्टारेस्टआव बांसिन खामानि मावो जोंनि हाग्रामा सारा। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPFखौ बयबो मोजां मोनदों आरो थांनाय एसेम्बलि इलेक्सनाव जोङो माने 14था देरहानो हादों आरोखि।